आरो दैजे बिमा माखासे समाव नखरनि जेंना जेंसिनि थाखाय आं खारनानै फैनो गोनां जादों। अन्नानै मालिक प्लिज आं रुवाथि नांगौब्ला आंनो बे नखरखौ नागारनानै थांगोन, थेवबो आंनि फिसाजोखौ बिहामजो सोमोन्दोनिफ्राय गोजान दा खालामसै। आंनि फिसाजोखौ जेब्लायबो नोंसोर बिहामजो महरै गनायनानै ला। आंखौ रुवाथि हिसाबै बे नखराव दोनाब्लाबो आंनि फिसाजोनि मान सन्मानखौ बासाय। आंनि फिसाजोखौ नोंथांनि फिसालानिफ्राय गोजान दा खालामसै। हारे नों दिनै मा खोथा बुंदों? मोजांसो जाबाय। दिनै नोंबो जोंनि न'आव खामानि मावग्रा जानानै दङमोन। नों दिनैनिफ्राय जोंनि नखराव रुवाथि नंलिया। दिनैनिफ्राय नों जोंनि नखरनि बियानि आलासिसो आरो फिसाजोआ जेब्लायबो जोंनि नखरनिनो बिहामजो। हारे मा महिमा! बे बिहामजोखौ सोंनो थांखालिथ' सासे बुरिया बुंदोंमोन बिनि बिमाया जोबोर गाज्रि आखलनि मानसि होननानै। नाथाय दिनै जों खमसे खम जोमैया जोंनि नखराव फैनायाथ' मास मोनथामसोआनो जाबाय। आंथ' दिनैसिम बेसेरा बिखौ जेबो गाज्रिखौनो नुवाखै। ओहो, आं मैया गोरोन्थि बुजिबाय। आं सानदोंमोन बिमाया गाज्रिखायनो फिसाजोआबो गाज्रि बंस'नि जागोन होननानै। दिनै नाथाय आं बिमाखौ गावनि मेगनजोंनो नुबाय। बिमानि एथ' दिन ओंखाम ओंख्रि संनाय जाबाय, बिनिनो आखाइनि गाननाय जोमनाय सुनाय जिफोरखौ गाननानै दङ। आंथ' दिनैसिम जोमैखौ गाज्रिखौनो नुवाखै। ओहो, फिसाजोआबो गाज्रि जानो हानाय नङा। आं गोरोन्थि बुजिनानै दङमोन। बांबुला बिमाया होनो गोनां बिहामजोनि सनाखौ गोमाबाय होननानै मैया थगायनानै बिहामजोनो होआखैमोन ना? आं दिनै गावनो हैनोसै बिहामजोनो। मा सरि दिनै जोंनि नखराव रुवाथिनि फिसाजोआनो जोंनि नखरनि बिहामजो। खोथायानो उल्टां पाल्टांसो जाजोब्बाय। दा मा जानांगौ जाखो? दिनै बे नखरा बिहामजो महरै दंफैयो साननैसोनि थाखायब्लाबो। नाथाय बे नखरावनो दिनै आंनि जोनोमगिरि बिमाया रुवाथि हिसाबै दङ। बे माब्रै जानो हागौ? आं जेसेबां हागौ दिनैनो दानो बे नखरनिफ्राय खारलांनायनि बेबस्थाखौ आं लानो नांसिगोन। आं बेयाव बेफोरबायदि उगुल थुगुल बिथिं आं हाला। आं दानो आं रियानखौ लिंहरनोसै फन खालामनानै। दा खनसे आइखौ लोगो मोनोब्ला मोजां जागौमोन। नाथाय आं बेखौ साननानै मोनासै आंनि बिखुनजोआ माने बांबुला बिमाया मानोथो रुवाथिजों आंखौलाय लोब्बा लानो होआ? मा जागोन? मानो बिदिसिनि बुजिनायफोरालाय? बिहामजो नै नायलाय, आं नोंनि थाखाय माबा मोनसे लाबोदों। हा? बेथ' सनासो। आफा, बे सनाया माब्रै फैफिनखो न'आव? बिहामजो नों जेबो सोंनो नांला। आं नोंनो अननानै बे सनाखौ नोंनो होफैदों। नों बेखौ नाजावदो। नाथाय आफा, आयाथ' बे सनाखौ गोमाबाय होननानैसो बुंदोंमोन। दिनै नों बबेनिफ्राय दिरुननानै लाबोखो? थारमाने बे सनाया गोमायाखै, आया आंखौ थगायदों। आया आंखौ जोबोर अनोलायनो। आंखौ आइ सना होननानै एथ' बुङो। आंखौ माथो रुवाथिफोरजोंबो रायलायनो होलायलाया। एथ'ग्राब सनमान दोनो आंखौ, आरो आंखौनो बेफोरबायदि थगायबाय। बिदिब्ला नोंसोर आंखौ माबा मोनसे फावथिनासो खालामदों। दिनै आया थगायो, नों होफैग्रा माबायदि? आं जोबोर जामेला गोनां न'आवसो सफैबाय माथो। नङा बिहामजो, नों जोबोर गोरोन्थि बुजिदों। बिहामजो, आं दिनैसो गासैखौबो सैथोखौ हमदां हाजोब्बाय। आंथ' बिदि होननानै माब्लाबाबो मिथिया। मा बुंदों नों? आफा, मा मिथिखो नोङो? जोंनि न'आव रुवाथि थानाय जाय मानसिखौ जोङो रुवाथि होननानै बाहायबोबाय थादों, बे रुवाथिया खोनानो मोनदों नोंनिसो बिमा आरो नों जोमैनिसो फिसाजो होनलाय। औ आफा, थारैनो बे खोथाया सैथो। आंबो गोमोदों। आरो बेफोर माब्रै जाखो आं गावबो जेबो मिथिया। आं बे खोथाखौनो नोंसोरनो फोरमायनो हागोन ना हायासो सानबाय थादोंमोन। नाथाय आफा, नोंसोरथ' आंखौ बे नखराव एथ' बिहामजो महरै दोनदों। नाथाय दिनै बे नखराव सबनिस्राय गलामसिन होनोब्ला रुवाथि। बे रुवाथिया आंनि बिमा। नाथाय नोंसोरो दा आंनि आइखौबो बे न'आव जायगा दोनगोन ना दोना? बिहामजो फिसा, नों जेबो गिनो नाङा। जायखौ जोङो नोंखौ बिहामजो सना होननानै बे नखरनि गनायनानै लादोंब्ला नोंनि बिमाया दिनैनिफ्राय बे नखराव रुवाथि जानानै थानो हानाय नङा। नोंनि बिमाया दिनैनिफ्राय जोंनि नखरनि सासे आलासि, माने आंनि बियानि। बिहामजो, नों नाजावदो बे सनाखौ। आरो बिहामजो, थांनानै नोङो बे सनाखौ गानहैथां। दिनै जोंनि नखराव आलासि फैनो गोनां दङ। जागोन आफा, आं गानगोन। नाथाय आफा, सैथो खोथाखौथ' मा सिखोमानानै दोनो? दिनै गासैबो सैथोखौनो नुजाजोबखाबाय जे जोमैया आंनि आइ, आं बिनि फिसाजो। बिदिब्ला आयाथ' आंखौ मालाबाबो रुवाथिजों आंखौ लोगोखौनो हमनो होआ। बिदिब्ला आं दिनैनिफ्राय आंनि बिमाजों आं लोगो जानो हागोन ना? मानो हाया जानो? हागोन। नों थांनानै नोंनि बिमाजों गोसोबायदि रायलायहै। थेंक इउ आफा। बे रुवाथिखौ आङो बुङै अहाबाय। बुङो आं बेखौ सानफ्रोमबो आंनो सिखारनानैनो दै गुदुं नांगौ होननानै। गैया, दिनै दाबोसिम दै गुदुङानो गैया। जामाय, बहा दङ नोङो? आं नोंखौ बुंबाय थायो आंनो सिखारनानैनो दै गुदुं नांगौ। नाथाय नोंथ' दाबोसिम आंनो दै गुदुंखौनो जगार खालामना होनो हायाखै। बबे खनायाव दंहैयो नोङो? सिरिथा बिमा, सिरिथा। मा सिरिथा?
नोंलाय माथो आजिखालि बिराद आंनिख्रुइबो बांसिनसो रुवाथिखौसो जोथोन लाग्रा जाबाय आंनिख्रुइ बांसिन रुवाथिनि खोथाखौसो सानग्रा जाबाय माथो नोङो हाले बिदि नङा जाम्बि खोथाया बिदि नङा मा नङा जेब्लानो आं रुवाथिखौ माबा मोनसे खामानि थोनो नागिरो नों माथो गोबां बाग्रांना लायो मानि थाखै जामाय बहा दङ नोङो ओइ बिमा आंनि खोथाखौथ' खोनासं नोङो बे जोमैनि खोथाखौ नोङो जेबोखौनो मिथियाखै दाबो बिमा आं मिथिबाय मोनथिनो मा खोथा मोनथिदों नोंलाय बे रुवाथिनि नायनोसो हाथारला आङो बे रुवाथिखौ दरमाहा सरमाहा होआलासिनो होखार हरसिगोनसो आङो बेबायदि खामानि रोङै आलावरि रुवाथिखौ आं बे न'खराव दोना बास नोंनि बुंनो गोनांखौनो बुंखाजोबखाबाय आरो माबाफोर दंबावो जुदि गैलाब्ला आंनि खोथाखौ खोनासं बे न'आ आंनिसो आं नोंखौ बे न'आव लानानैसो फैदों बे न'खरनि फुल पावार आंनियावसो दङ नोंनियाव गैया नों एथ'ग्राब महारानि जादो दानो जा आंनि खोथाखौ खोनासं दोरै नोङो बे रुवाथिनि थाखाय आंखौ बेबायदि बुंबाय हा रुवाथिखौसो नोंलाय हिनजाव खालामना लानो हास्थायखो ना माखो बांबुला बिमा जोमैया सोर मिथियाखै नोङो खोनासं जोमैया जोंनि बिहामजोनि बिमासो मा नंगौना नङा जाखो खोथायालाय हाबाब बोरैथो नङाफ्रामा बे रुवाथियालाय जोंनि बिहामजोनि बिमा जालायनो हमखो माथो नोंलाय खोन्थाफैदोंमोन बिहामजोनि बिमाया बबेबा गोजान जायगायावसो खारनानै दंहैयोनो होननानै लासै बुं बिमा लासै बुं मा लासै बुंनायनि खोथा बेलाय बोरैथो लासै थानांगौ जाखो आं खोनानानै गरम मोनजोब्बाय आं गुदुं मोनजोब्बाय मेलेमा आवलिजोब्बाय आंनि हाबाब बे रुवाथिनि बोरैथो फिसाजो जानो मोननांगौ जाखो जोंनियालाय बे माबा सिरि थानायनि खोथा नामा नंगौना नङा जाखो बोरैथो रुवाथियालाय बिमा हाबाया सफैथारबाय बेबायदि गरम दा खालामसै हा रुवाथिनि फिसाजोआ मा जोंनि न'खरनि बिहामजो जानो मोना नामा अबे हास्ट्रआव लिरनाय दङ एसर बे गलामनि फिसाजो होमबा आं बिदि होननानै सानथाराखैमोन एसर दालाय मा जाबावनांगौ जाखो हाजार मानसियानो सिनायजोब्बाय बे गलाम होननानै दा हाबायाव गासैबो मिथिजोबोबा मान सनमानानो थानाय नङा जोंनि एथ' गिदिर हाबा खुंनो नागिरनाया जेबो लाबानो थानाय नङा जोंनि बिमा रुवाथिनि खोथाखौ दोनहरथ'नानै मान सनमाननि खोथाखौ दोनहरथ'नानै बे फंसे बाथ्राखौ सानलाय नोंनि फिसाला बाम्बुलाया बेसेबां महर गोसा फिसाला हो नोंनि फिसालानि महरा माबायदि नोंनि फिसालानि साइसथ'आ माबायदि मैदेर फिसा बायदि गोसोम बनदान्दा ना साइज ना बाइस अब्लाबो दिनै बे एथ' समायना रमायना सिख्लाया नोंनि फिसालाजों फैदों बे खोथाखौ सानदों नोङो फायग'नांगोन नोङो बेफोरबायदि फिसालाफोरजों मोजां बिहामजो फैनाय दिनै बेखायनोसो फैदों मुगैया मुजुआ नोंनि फिसालानि महरखौनो नायग्रो बेसेबां मोजांनि नों बिहामजो मोननो लुबैलायो सासे नंनायाथ' नंगौहाय जोंहा फिसालानि महरानो गैथारा अब्लाबो दे बेस्रा मुगैया मुजुआ फैदों अब्लाबोहाय बिफा दा जाय मानसिखौ आं रुवाथि होननानै अराय समनि थाखाय आं बेखौ नाथ्रोदबोयो बाहायबोयो अयथासार खालामबोयो दा बिनि बदलाथ' बे लाथारगोनहाय फिसाजोखौ लोगो नांनानै फिसाजोनो बायदि खोथा थुना होनानैथ' बियो जोंनि न'खरखौ थेर बेथेर खालामनो होथारगोनहाय जियानो जा थाथोंसै जियानो जा आं जोमैखौ दानो बिनि मोननो गोनां दरमाहाखौ होनानै थोनहरनोसै आङो बिमा नोंनि बे एसेल' मेलेमखौ लानानै नोंनि बाथ्रा साननायफोरखौ लायोब्ला आं जोबोर लासिंसिंसो जागोन अराय समनि न'खरनि सान्थिखौ खोमाना लानायसो जागोन जियानो जाया रावनोबो मिथिहोथ'बानोथ' जाबाय दा जिहेतुनो दायो एथ'ग्राब लाजिदोंब्ला बे रुवाथिनि फिसाजो होननानै जियानो जाया नों जोमैखौ दिनैनिफ्राय रुवाथि हिसाबै बाहायनो नांला बेखौ न'खरनि आलासि हिसाबै दोनदो न'खरनि थाखाय गोदान रुवाथि आं नागिरसिगोन एसर मा जानांगौ जाखो बे रुवाथिनिसो फिसाजो जाफैबाय हाबाब बोरैथो जानांगौ जाखो सिमां मोगथांसो मोनलाय लांबाय आं हेलौ रियान नों आंनो दसे सम होथ' आं नोंनो मोनसे खोथा खोन्थाहरनो नागिरदों बुं दैजि मा खबर रियान खोथाया बोरै बबेथिंनिफ्राय बोरै सौग्रावजोबखो आं जेबोखौनो थर मोनासै दिनै बे न'खराव जाय मानसिखौ रुवाथि होनानै बाहायनानै दोनदों बे रुवाथियानो आंनि बिमायासो बे न'खराव रुवाथि जानानै दङ आं आइखौ लोगो मोनबाय जोबोर सोमोनांथाव जाबाय दा आं मा खालामबावनांगौ जाखो बेबायदि बोरै बेसे गोबाव थाबावनो बेयावनो आइ दं आरो बेयावनो आं न'खरनि बिहामजो जानानै दङ जोबोर उल्टां फाल्टां खोथायानो बेनिखायनो जियानो जाया नों दानो बेयाव फैदो आं थानायाव नों आंखौ लांफैदो बे माब्रै जानो हागौ एथ' हरखाब आंनियावथ' दा थाइसेबो फैसायानो गैया रियान नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला नों आंनि खोथाखौल' मानिदो आं बे न'खराव बाम्बुलानि थाखाय अराय समनि थाखाय फैयाखै नों आंखौ थुनहरनायखायसो आं बेयाव फैदों नों जिखुनु जाया आखायाव थाइसेबो फैसा गैयाब्लाबो नोंनि लोगोफोरनिफ्राय नोङो गारि आन्था भारा लानानै फैफिन आंनि आखायाव सना दङ बिहाव जानो गोनाङा आंनो सना होबाय बे सनायाव खम हलेव आंनि आन्दासाव 3-4 लाखनि बेखौ जोङो फाननानै जों सानैजों बबेबा गोजान जायगायाव खारहैनोसै नंगौना बिदिब्लाथ' मोजाङानो जाबाय थाखा फैसानि टेनसना एसे गोजान जाबाय नाथाय दा नों थानायाव आं बोरै थांनो नुगोन सोरबाफोर नुब्लाथ' जोंखौ हमगोन मा खालामनांगौ आं रियानो जेबो जिंगासिनो नाङा नों खालि फैल' आरो जोंनि न' सफैब्ला नों आंनियाव फन हर नोंखौ बबे लामाथिं सोनांगौ आरो नोंखौ आं बबे जायगायाव दोननांगौ बेफोर गासैखौबो आं मिथिगौ नों खालि दानो फैल' नों आरो जेसे हायो नोंनि गाननाय जोमनाय गांनैसो लानानै फैफाखा ओइबासिनो जोङो बे जायगानिफ्राय खारखानोसै
दे जागोन बिदिब्ला दे आंबो आंनि गाननाय जोमनाय गांनैसो लानोसै आं थांगासिनो नोंबो रेडि जानानै लाखादो आरो नोंबो नोंनि गाननाय जोमनाय गांनैसो लाखादो आरो नोङो जि बेगाव लागोन बेयावनो नोंनि सनाखौ लाखादो दे बिदिब्ला नोङो रेडि जादो आं आधा घन्टानि उनावनो सहैसिगोन दे बिदिब्ला फैदो लोगोफोर बिदिब्ला गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो दिनै एसेयावनो फोजोबबाय गोबां गरम आरो गोबां समनि आंखालनि थाखाय दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना दिनै आंनि भिडिअखौ नायदोंब्ला अननानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब आरो हायोब्ला नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामनाय थायो बिदिब्ला बाय बाय गुड नाइट गासैनिसिमबो